बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ फिन मोनसे बर' सावथुना इन्टारनेशनेल बान्था देरहादों। बर' डकुमेन्टारि सावथुन दा स्ट'री अफ बुद्धेश्वरा बुहुमनाङै बाख्नाय जादों। दा क्राउन अवार्ड इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलाव साबसिन भारतारि डकुमेन्टारि बान्था आरो दा गल्डेन लिप इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलाव साबसिन डकुमेन्टारि सुंद' सावथुन बान्थाखौ देरहादों। बर' डकुमेन्टारि दा स्ट'री अफ बुद्धेश्वर सावथुनखौ डिरेक्ट खालामदों बिशाल सरगियारिया, प्रडिउस खालामदों अभिमन्यु हाजरिकाया, को-प्रडिउस खालामदों पिंकु सरगियारि, अमित बसुमतारी आरो बिश्वजित रय बिथांमोना। दा स्ट'री अफ बुद्धेश्वरा मोनसे सुंद' डकुमेन्टारि सावथुन। बे सावथुननि गेजेरजों बुद्धेश्वर बर' बिथाङा मैहुर खालामग्रानिफ्राय माबायदि मिथिंगा अनफावरि जालाङो देखायनाय जादों। एबसुनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि दिनै 79थि जोनोम सान। क'क्राझार जिल्लानि रामफल बिल कालाइगावनि गेलेग्रा फोथाराव रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि 79थि जोनोम साननि फोरबो फालिनाय जादों। बे जोनोम साननि फोरबो फालिनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर', मन्त्रि इउजि ब्रह्म, एमएलएफोर जयन्त बसुमतारी, लरेन्स इस्लारि, मावफुं सोद्रोमाफोर रन्जित बसुमतारी, उकिल मोसाहारि, बिटिसि एलएनि बुंथिगिरि कातिराम बर', एमसिएलएफोर अमर बसुमतारी, माधब सेट्रि, मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोना नुजाथि दंमोन। लकसभानि बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिनि खौरांगिरि मेल। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा बुङोदि बिटिसिजों जोंखौ गेलेबाय थानानै समखौ बारग'लांहोनो नागिरदों, सेस खालामनो नागिरदों होनना गोदान बोसोर 2022 मायथाइयाव आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारफिननो जानजि खाफ्रादों अल इन्डिया बड' पिपल नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुड आफादा। फैगौ 27 जानुवारिनि आगोलनो बड'लेण्ड रायजोनि गोजोन सावरायनायखौ सरकारा फिन जागायफिननांगौ होनना। मैया 1 जानुवारि खालि चिरां जिल्ला सामथाइबारिनि 31 नं राजा लामा साखाथि साम्पा दालां सेराव बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टखौ बेखेवबाय। बे बेखेवनाय हाबाफारियाव बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लायो। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै फिथा हानानै फेमिलि रिजर्टखौ बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां बे फेमिलि रिजर्टआव बाथौनि एमब्लेम एबा लग'खौ बेनाराव बाहायनायनि थाखाय बेनि सायाव ससियेल मिडियायाव गोबां सावरायनाय नुनो मोन्दोंमोन। राजखान्थि मुलुगाव दोलो सोलायनाया मोनसे साधारन। बावैसो सान सिगां गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बिपिएफआव जयेन जाफैनायनि उनाव बे बाराव क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमा गुमा ब्लकनि सिङाव थानाय सानजा हारफाङायाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि खुंनायाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय सा 200निबो बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएलआव जयेन जाफैयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।